डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय गिबियावनो ARD अफिसियेल इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायना लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ गोदान लानानै फैलायबाय जे साहा दंफांनिफ्राय खानानै लोंनाय लासे बेबायदि खानानै मेसिनाव बोरै प्रसेसिं खालामो बेनि मोनसे भिडिअ लानानै फैदो। बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांदो जों फेक्टरियाव बोरै बनायो साहाखौ खाखांनानै बेनि मोनसे भिडिअ लानानै फैदो। बिदिब्ला जों फेक्टरिसिम थांदोनि बोरै बनायो। नै जों फेक्टरि सफैबाय साहानि फेक्टरियाव जों सिङाव हाबफैबाय। नै माबायदि फेक्टरिया बागाननिफ्रायनो ट्रेक्टराव लाना रागाव फोरानसिगोन आरो रागाव फोराननो थाखाय माबायदि फोरानो बिलाइखौ द्राबाव फोरानगासिनो दङ फेनजों। द्राबाव फोरानगासिनो बिलाइखौ गोरान खालामग्रा एसे फोरानदबनानै लानानै मिलिङाव लाङो आरो साब्लाइखौ नै द्राबाव माबायदि फोरानो बे दा द्राबाव फोरानबाय थादों। बेखौ फोरानखांनाय जायोबा द्राबाव फोरानबाय थादों जानानै माबायदि लाङो साब्लाइखौ मारखौ फोरानो साब्लाइखौ बेबायदि फोराननानै बेखौ बे साब्लाइया फोराननाय जाबाय फेनजों फोराननानै बेखौ बुथुमनानै मिलिङाव लांसिगोन आरो बेखायनो बुथुमबाय थादों। बेखौ थिखां हरो आरो बिदिनो फेननिफ्राय थिखां हरो फोरानखांनायनि उनाव बेबायदि बज'लांबाय थादों बेखौ मिलिंनि थाखाय। साप्लाइखौ बिनिफ्राय सोना हरबाय थायो आरो बे गरमजा सोना हरबाय थायो साप्लाइखौ सोना हरबा बिदि मिलिं जानानै फैयो आरो मिलिं जानानै बेबायदि बनाय साप्लाइखौनो मिलिं जानानै रलाव गिदिं आरो रलाव गिदिंखांनानै मैदा फैयो मैदा फैनानै रल नै बेयाव रल गिदिं बेसेबा गोदौ रल बेनिफ्राय नै मैदा बिराद मेगा टी फेक्टरि बियो। थांबाय थादों
मानसिफ्रा ओंखारबोनानै फैयो बेयाव मेले जानानै नै बेनिफ्राय फाइनाल बेलायाव बेयाव फाइनाल जानानै फैबाय दा नै लोंनाय अबस्था सफैबाय आरो जोबथा जाना फैबाय आरो बे नै लोमजानायनि बेनिफ्राय गिदिं फैनानै साहा फेक्टरि साहा बिलाइ बनायग्रा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै कमेन्टजों लोगोसे शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव खुलुमबाय।